राननायाव एसे बाहागो लानांसिगोन मानसियालाय गेलेगोन गेलेनाया र' हेलौ लोगोफोर गुड आफ्टारनुन नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर बे समाव आङो दंफैयो उदालगुरिनि बैग्रिगुरियाव मन्दिराव दंफैयो आङो दा बेवहाय मोनसे मिटिं जादों बे मिटिंआव आङो बाहागो लाफैदों दा दान्दिसे समनि उनावनो आं बे मिटिं हलावबो हाबहैसिगोन बे मन्दिरावबो एसे प्रग्राम दङ बे मन्दिरावबो जागोन बेनिफ्राय दा आङो मिटिं हलाव थांनोसै बे मन्दिर सिङावनो माखासे हाबाफारिफोरबो दङ थारमाने समायखिरा लानाय माखासे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गोदानै दाजानाय बिबानगिरिफोरखौ बेवहाय समायखिरा लागोन आरो लोगोसे लाइमोननिबो गोदानै दाजानाय आरो आइजोनिबो गासैखौबो माने बेवहाय समायखिरा होनाय जागोन आरो दा बेवहाय जोङो मन्दिर सिङाव हाबलांबाय जैग'नि गेजेरजों जैग' होनानै बेवहाय माने समायखिरा लाहोसिगोन आरो मोनथाम आफादनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद लाइमोन आफाद बेनिफ्राय आइजो आफाद दा बे मोनथामनि माने गोदानै बिबान सोलायनायखौ माने गोदान बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनाय हाबाफारि बे हाबाफारियाव नै आंबो बाहागो लाफैदों दा गिबियाव जैग' होग्रोनो नागिरदों सब गासैबो मिरुनि गोजा आरो मिरुनि गासैबो बिबानगिरिफोरा दिनैहाय माने समायखिरा लागोन आरो माखासे बिबानबो गथायगोन आरो बिबानबो गथायलायनाय जागोन बेवहायनो दायो नै ओंखाम जाबाय मिटिं जोबखांनानै बयबो माने उखैनायबो मोनबाय नालाय दा ओंखायनो बयबो जानायाव बेस्थ' गोजासै नै
मिटिंआबो जोब्बाय दा बेवहाय जानायनि हाबाफारिसै आरो गोजान गोजाननियाबो थाबैनो थांफिननांगौ नालाय ओंखायनो जोबोद हाखु दाखुनि गेजेरजोंबाबो नै दा मेलखौ फोजोबनानै ओंखाम जानानै लाजोब्बाय आरो जाय फाराफारि गावबा गाव थांसिगोन बेवहाय माने सासे मेथाइ रोजाबगिरिया गावनि गोदै गारांजों मेल जागायनायनि सिगां माने मेथाइ रोजाबबाय आरो गोबां माने दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हादों बेवहाय गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा बा मिरु आफादनि बिबानगिरिफ्रानो गासिबो दंफैजोबो ओरै क'क्राझार बाक्सा चिरां उदालगुरि लखिमपुर गलाघाट गासिबनिफ्रायबो माने बिबानगिरिफ्रा दंफैजोबो आरो दा जागायनायनि सिगां सासे मेथाइ रोजाबगिरिया मेथाइ रोजाबगासिनो दं दायो बाहाय मात्र बिबानगिरिफोरखौल' लेंहरनाय जादों आरो माखासे गामि बा जिल्ला आन्चलिकफोरनिखौ लेंहरनाय जायाखै मात्र बिबानगिरिफोरखौल' लेंहरनाय जादों माने दायो समायखिरा लाखांनायनि उनावहाय सावरायनो नागिरदों आरो दान्दिसे सम गोदान बिबानगिरिफोरनिफ्रायबो एसे बिबुंथि लाखिहोसिगोन बेनिफ्राय गोजामनिफ्रायबो बिबुंथि लाहोगोरसिगोन आरो मोनफ्रोमबो आफादनिफ्राय लाइमोननिफ्राय आइजोनिफ्राय गाहाय आफादनिफ्राय ससे माने बिबुंथिबो लाखिहोनाय जागोन आरो माखासे खालि जानानै थानाय बिबानफोरखौबो आबुं खालामनाय जाबाय दिनैहाय आरो सिगाङावहाय मोनजोबनो हायै सोसनजोबनो हायै बिबानगिरिफोरखौ दिनैहाय माने सोसननानै लानानै आबुं खालामनाय जाबाय आरो दा मोनसे आबुं आफाद जाबाय बे सावरायनाया दान्दिसे समनि उनावहायनो जागायलांसिगोन आरो बे मेथाइ रोजाबनाया जोबनाय लोगो लोगो बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर